लोगोफोर आङो दिनै गुसुं भिडिअ लाना फैलायबाय। आङो दाख्लैयो फ्लिपकार्टआव अर्डार खालामदोंमोन आरोना बेग। आं दा बेगा फैबाय, दाख्लैनो खालामदोंमोन आङो, दिनै फैबाय। ओमफ्राय आं दा बेगखौ लायनो थांदों आरोना, डिलिभारि बयाबो मोनफैबाय। नैबेनो आरोना लोगोफोर, दा आङो न'आव थांनानै खेवहैनोसै बेखौ। नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि। लोगोफोर आं न' मोनफैबाय, दा आं अपेन खालामनोसै, प्लास्टिकआवसो दं नालाय। माबायदि नुदों लोगोफोर आंनि बेगखौ? आङो फ्लिपकार्टआव अर्डार खालामदोंमोन आरोना बेखौ। 500 लादो। बियो डाबल मोननै, डाबल माबा मोननैदो 500 आरोना। नैयो कागजबो थाफालायदों। बेगा मोजाङानो, नै मोजाङानो फैदों। खोमायाव जालायना लाना हामदो। नै सेन फिसा मोनसे दंबायो, ओमफ्राय सेना इनिया मोनथाम, माने इ फिसादो मोनथाम। नै बे मोनसे। औ नै मोनब्रै, नैखिबो दंबावो, आं बेखौनो नायाखैनोमोन, नुवाखै, दासो नुबाय। मोनफैबाय। आङो ओइ दाख्लैबो मोनसे खालामदोंमोन आरोना, आं इखौ भिडिअ लायासै। माबा खालामदोंमोन, इबो 500 आनोमोन, ओमफ्राय माबा
इयो एसे माबा फैदों आरोना रिजेक्ट फैदों एसे बेगायो मोनब्रैमोन आरोना ओमफ्राय मोनसेया इदिनो गोदोरमोन ओमफ्राय इयो गोसोममोन आरोना ओमफ्राय बेलेग फिसा फिसाबो थाफानाय दंमोन ओमफ्राय ओरैनो माबा माबि कागज लाग्रा फिसा फिसाबो दंमोन आरोना ओमफ्राय इयो एसे रिजेक्ट फैनायखाय आं बदलायनानै ओमफ्राय आरो गोदान इखौ खालामफिनबाय इयो आं इखौ पसन्द जादो दाख्लैनिया 500 ग्रोबमोन ओमफ्राय 50 थाखा आग्लायबाय दिनैनिया 50 थाखा थाइथाम आग्लायदो बेखिनियानो ओमफ्राय आं दा ओंखाम संनोसै ओंखाम संनो जाबाय रावबो गैया आइयाबो बेसर फुनो थांदो बाबायाबो ना फाननो थांदो जोंहा जायलायाथ' गैया मिथिखागोन कम्पानियाव खामानि मावनो थांदो आं दा ओंखाम संनोसै लोगोफोर आंनि बेगखौ माबायदि नुदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय बाय बाय